नैबे समाव आं दङ बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय नैबे सावदुर बिथायाव सावदुर बिथायाव दिनै बिथांमोना सेथि रंजालि बैसागु फोरबो फालिदों सेथि रंजालि बैसागु फोरबो फालिनायाव बिथांमोना मा हाबाफारि लादोंमोन बेनि बागै आं दिनै मिथिना लानो नाजादों जोंनि रायजो बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों जिहेतुके नोंथांमोना दिनै सेथि रंजालि बैसागु फोरबो फालिदों सानबेसेनि हाबाफारिजों फालिनाय जादों मा फोरमायगोन जोङो सानसेनि हाबाफारिजों फालिदों जिहेतुके जोङो दिनै 10 मे 26 बैसागो जोङो जोंनि हारिमु रावखान्थिखौ दावगालांनायखौ नोजोर बोनानै जोंनि सावदुर बिथा ओनसोलाव सावदुर बिथा हारिमु आनसलिक मुङै जों दाजादों बारा गोबाव जायाखै बेखौ दानाया थांनाय 2025 मायथाइनि मे दाननि 4 अक्ट'आव दाजादों बे दानायनि थांखिया जाहैबाय जोंनि ओनसोलाव हारिमुवा गोदोसोनानै दंमोन जेब्लाखि नांगौ हारिमुनि नांगौ खायसे गोनांथि जायो बेवहाय जोङो सुबिदा मोनस्लाबामोन दा बेखौ नोजोर बोनानै जों दिनै दा जोंनि बे ओनसोलाव हारिमु आरो थासारिखौ जौगालांनायनि थांखिखौ लानानै जों बे सेथि बैसागो फोरबो फालिथायखौ जों दिनै सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनो लाहार फाहार खालामदों आरोखि खुंफुंजालांबाय आरोखि दिनै मा हाबाफारिफोर लादों जोङो गिबियाव जोंहा हारिमुनि फिरफिला बेखेवनाय बिर होनाय नैथियाव मुंख्लंफोरनि बिबार बावनाय थामथियाव गोजोन आरो थासारिनि थाखाय फारौ बिर होनाय आरो ब्रैथियाव गेदेरखौ खुलुमनाय गेदेरा उन्दैखौ मान होनाय जिहेतुके नोंथांमोना नैबे रंजालि फोरबो फालिथाय आफादखौ आनसलिक हिसाबै दादोंना ना गामिसे हिसाबै दानाय लादों बेथ' बेयो जोंनि आनसलिक हिसाबै दादों जाहाथे जोंनि मुङा जाबाय सावदुर बिथा आनसलिक हारिमु आफाद बे आनसलिकआव जोंहा 20दानिफ्राय 29ता गामि सुपा दङ बेखौ लानानै जों थारमाने जोंनि बे मोनसे थांखिखौ जों दाफुंना लादों आरोखि जिहेतुके हारिमु होननानै बुङोब्ला माखासे जायगाफोराव जों माखासे हाबाफारिफोर बा हारिमु हान्जा सुनाय माबा माबि लानायखौ जों नुनो मोनो नाथाय नोंथांमोनाबो बेफोरबादिखौ इयुनाव लालांगोन होननानै फोरमायनो सानो बेथ' 100% जों बेखौ थांखि लागोन जिहेतुके जोंनि हारिनि हारिमुवा राव हारिमु गोजौआव मिथिसार जानांगौ बुहुमनि जायगाफोराव मिथिनांगौ जोंनि हारिमुखौ जे बर'आ मोनसे हारिमु दं निजा गोजोर हारिमु मोनसे दं बेखौ जों गोजौआव मिथिहोनो थाखाय जों बे थांखिखौ इयुनहालागै लागोन खुंफुं आफादनिफ्राय दिनै जोङो माखासे मानि बाथ्राखौ मिथिहोदों लोगोसे आं दायो बे खुंफुं आफाद खुंफुंनायनि सोमोन्दैनो आं दिनै सासेनिफ्राय मिथिना लाबावनो नाजादों गिबियावनो नोंथांखौबो जोंनि चेनेलनि गेजेरजों बरायग्रोनानै लादों जिहेतुके रंजालि बैसागु फोरबो होननानै बुङोब्ला हारिनि मोनसे बर' हारिनि मोनसे सिनस्रि महरै बुंब्लाबो जेबो बांद्राय गोरोन्थि जायो बादि नुयो नाथाय मा फोरमायनो सानो नोंथाङा गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम बेथ' नंगौ हारिमुनि गेजेरजोंनो जिहेथु बर' हारिनि गासै सिनायथिया हारिमुनि गेजेरजोंनो फैयो बे हारिमुनि गेजेरजों जातिखौ सिनायहोनो थाखायनो मोनफ्रोमबो ओनसोलावनो आसलथे हारिमुजों सोमोन्दो थानाय मोनसे गौथुम थानांगौ दा बे हिसाबै जोंनि सावदुर बिथा ओनसोलावबो जोङो सावदुर बिथा आनसलिक हारिमु आफाद हिसाबै दानानै दिनै बे आफादनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि रोंगौथि थानाय मोसागिरि रोंगौथि थानाय रोजाबगिरि दामगिरि बायदिसिनाफोरखौ जोङो समाजनि गेजेराव जोङो दैखांनानै लांनो सानदों आरो बिथांमोननो जाय जेराव हायो जाय दामनायानो जा मेथाइ रोजाबनायानो जा मोसानायानो जा बेफोरबायदि रोंगौथि गोनां सुबुंफोरखौ जों गावबा गावनि लामाजों दैथायहरनो थाखाय बे स्टेपखौ लानाय जादों जिहेतुके सावदुर बिथा ओनसोलाव बा नोंथांमोननि नैबे हालामाव सासे मोजां रेडिअ आर्टिस्ट बा मेथाइ रोजाबगिरि मेथाइ लिरगिरि सुजुगिरिबो नोंथांमोननि गेजेराव दं नाथाय बियो सिगांनि समफोराव बेफोरबायदि रंजालि बैसागु फोरबोआ फालिजायाखैमोन हारिमु बिथिङाव सिबिग्रा सासे सुबुं थानानैबाबो बेसिकेलि मख'जायो दे टेफु नार्जारि मा फरायनो सानो बेथ' नंगौ आसलथे जोंनि सावदुर बिथा हालामाव बे टेफु नार्जारियाल' नङा टेफु नार्जारिनि बादैबो नोंथाङा मिथिगौ जानांगौ रजनि स्वर्गियारि लीलाधर नार्जारि निर्माली स्वर्गियारि बेफोरबायदि माखासे रोजाबगिरि दं नै आथिखालावबो जौगाफुनाय जाखांबोफुनाय माखासे मानि मेथाइ रोजाबगिरि दं जोंहा जोंजोंनो थाफाबाय थाग्रा अरन खेरखातारि बिथां अल इन्डिया रेडिअ क'क्राझारनि सासे देंखोगिरि रोजाबगिरि बेफोरबायदि माखासे रेडिअ आर्टिस्ट बायदिसिना स्टेज प्रग्राम खालामग्रा माखासे मानि रोजाबगिरि दं मोसागिरि दं बेफोरबायदिनि थाखायनोथ' जोङो नै दा दिनैनि बे हाबाफारिजों जों जागायदों बे हाबाफारिनि उननिफ्राय जोङो माखासे मानि थांखि लागोन निश्चय उनाव गासैबो सावरायलायनानै जाहाथे जोङो जोंनि ओनसोलाव
बेफोरबायदि खना खनला गावबा गावनि रोंगौथिखौ लाखोमानानै थानाय सुबुंफोरखौ बोखांनानै लाबोना समाजनि गेजेराव सिनायथि होनो हायो। रायजो राजाखौ मा खावलायनो सानो? रायजो राजानि फारसे बा रायजो राजानिसिम आं बेखौनो आपिल खालामो जाहाथे जोंनि हारिमु आफादा अराय गोजोर थांनानै थायो आरो हारिमु आफादा जे खामानि थांखि लादों बे खामानिखौ मावफुंनायाव नोंथांमोना जोंनि ओनसोलनि रायजो सुबुंफोरा जोंखौ हेफाजाब होनांगौ, थोजासे जोंखौ थुलुंगा होनांगौ जाहाथे जोङो गोरोन्थि गैयाजासे खामानिफोरखौ मावलांनो हायो। नंगौ, नैबे खौरांनि गेजेरजों दिनै बिथांमोना खुंफुंनाय हाबाफारिनि सोमोन्दै जोंनो मिथिहोबाय। आं सालबारिनिफ्राय दंफैयो, आं रायजो बड'लेण्डनि खौरांगिरि उत्तम दैमारिनि खौरां।